दोनै आंनि फिसाजोआ बेनो नै लाबोहै होननाया लाबोबाय दा एबारसो फोथायसिगोन दा नोंसोर नैलाय फिसाजोआ नै हाय होनहरदो दे मामि दे बाय बाय दे मोजाङै होनदे मोजाङै बाय बाय होनदो दे। हेलेना मुसाहारि बिथांखौथ' गोबांथार रायजो राजाफ्रानो सिनायखायो। बिथांनि सोमोन्दै आरो गुवारै बुंबावनांगौ दं होननानै आं साना। बिथाङाबो सासे बर'निनो मोनसे समनि बिर जोहोलावजोमोन आरोना। बिथाङा गोबावथारसैमोन ससियेल मिडियायाव फैयैया, जायनि जाहोनाव बिथांखौ मोजां मोनग्रा बिथांनि फलोवार्सफोरा गोबांथार सोंथि सोंहरदोंमोन आरोना। थ' लोगोफोर, नंगौ हेलेना मुसाहारि बिथाङा जुलि जाफिनबाय। लोगोसेनो बिथाङा जुलि जाखांनायनि उनाव दायो मोनसे भिडिअनि गेजेरजों मानि थाखाय जुलि खालामफिननो गोनां जाखो बा जुलि जाफिननो गोनां जाखो, जाहोना मामोन, बेफोरनि गासैखौबो बिथाङा मोनसे भिडिअआव गुवारै फोरमायनानै होबाय। दायो नोंथांमोननो बे भिडिअखौ दिन्थिनानै होनो नागिरदों। नोंथांमोना स्किप खालामाजासे नायलांबानो जाबाय। गासैनिसिमबो आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दायो आं मानि थाखाय भिडिअ लाबोदों नोंसिनिसिम आं माखौ फोरमायहरनो सानदों, मानो होनबा बयबो आंखौ सोंहरगासिनो आरोना हाबा जाबाय नामा होननानै। ओमफ्राय दा बेनि थाखायनो आङो खिथानो होननानै आं दिनै भिडिअ लानानै फैबाय आरोना। दायो नोंगौ आं हाबाया जाबाय। ओमफ्राय आंनि फिसायनि गामिखौबो सोंहरदों आरोना। आं खिथालांनोसै, फिसायनि गामिया थिगखायानो आंनि फिसायनि गामिया। ओमफ्राय फिसाया माने आंनि बोराया जेबो मावा आरोना, ओरैनो थायो, जेबो मावा न'आवनो थायो। ओमफ्राय गामिनि नामखौ आं इसेबां मानि मोनथिजोबा, आंथ' जेबो रोङा, थांनोबो रोङा, जेबो ओंखारनोबो रोङा जेरावबो न'निफ्रायनो, माने थिबखाय होननानै मिथियो आरोना। थिबखाय होननानै खिथानांबाय, गामिनि नामखौ खिथादोंमोन बावबाय आं गामिनिखौहाय। ओमफ्राय उनावहाय आस्थिनो गासिखौबो खिथालांनोसै, दालाय अफायथो हाखु दाखु खिथाजोबनो हानो आरोना। ओमफ्राय नैबे गाज्रि कमेन्ट हरग्राफोरखौ आं बुंनो सानदों आरोना। हौवाफोर हिनजावफोर दङ गाज्रि कमेन्ट हरग्रा, आरो साफा सानैल' बारा इसेबां मानि नङा आरोना। बिसोर बे गाज्रि कमेन्ट हरग्राफ्रा गोसोआव लाबानो जाबाय आरोना। आंहा मानि हाबा जानो मोन्थाय गैयामोन आरो, हाबा जानो मोन्थाय गैयामोन। आं बिदिनो थाबाय थानांगौमोन नोंसिनि बायदिबा आरोना। ओमफ्राय मानो होनबा आंनि फिसानि थाखायबो बुंदों आरोना। आंनि फिसाखौ न'आवहाय गारबोबाय, गावहा माबानानै हाबा जाबाय माबाय, बेफोरबायदि गाज्रि बुंदों आरो आंखौहाय। ओमफ्राय आंथ' आरो आंनि फिसाखौ आङो ओरैनो गोदाव सोराव आनथानि गारबोआखै, जेराव मोनो बाहायनो आं गारबोआखै। आं आंनि न'आव गारबोदों, आंनि बाबा आरो आं आदा बाजै मोननियाव गारबोथ'दों। मानो होनबा जों मन्दिराव हाबा जादों। ओमफ्राय बे मन्दिराव हाबा जानाय समावहाय मानो होनबा हाबाखौ लानो उसुबिदा जागोन नामा बेबायदि साननानै दोनबोथ'दोंमोन आरोना। न'नि मानसिजोंबो रायज्लायनासो फैखादों। ओमफ्रायहाय बिसिनिफ्रायबो गामिनिफ्रायबो रायज्लायनानैसो हाबाखौ जाखादों आरोना, मिलायनानैसो जाखादों। ओमफ्रायहाय हाबा जाखांनानै साननै सानथामसो थानानै लायनोसै बिदि होनबाय। हाबा जाखांनानै सानथाम थानानै लायदों जोङो फिसाजोखौ, अनिसाखौ सानथाम थानानै लायदों। आंनि बोरायाबो रायज्लायनानै फैखादों आरोना। सानथाम थानानै लायनोसै होननानै, ओमफ्राय सानथाम थानानै लायफिनबाय जोङो। मानो होनोबा जों हिनजाव मानसिया हाबा जायामाथिनो मालाबाबो जों ओरैनो थानो हाया। नोंगौ आङो फिसाखौ देरा माथिनो, आङो फिसाखौ फेदेरस्लाबनो हाया माथिनो हाबा जादों। मानो होनबा माखासे हालोदनि थाखाय हाबा जानांगौ बायद' जादों आरोना। आङो जेन'बा बुंदों आंखौहाय फिसायनि थाखा मोननायजों देलायदों, गानदों जोमदों, बाहेरायाव ओंखारदों, बिनि देलायनायानो आलादाखा। बिनि देलायनायनि थाखायनो बियो थाब हाबा जाफिनखागोन माफिनखागोन, बेबायदि आंखौहाय बिराद गाज्रि बुंदों। आंथ' बेफोरबायदि कमेन्टखौ आङो फरायनानै माने नोंसिनि एन्सार होफिनला आरोना। मानो होनबा लासिं सिं जायो। आं बिदि कमेन्टखौ आं फरायनोबो लाजियो, खोन्थानोबो लाजियो। आं बेबायदिबो रावखौबो आङो बिदि गाज्रि कमेन्टबो बुंनाबो हरा, आरो आं गाज्रि रावबो आं बाहायाबो रावखौबो। न'खरावबो जोंनियावहाय नांलायनो खमलायनोबो बिदि गाज्रि भाषाबो गैया। बेनि थाखायनो आं दा कमेन्टखौहाय बिसोर सोर मानसिया आंखौ मा बुंहरदों बेखौ आं जेबो बुंनो थाङा, आं जेबो बुंला। मानो होनोबा आं दुखु मोनदों आरोना। बेखौल' आंनि फिसाइया थैदों, नोंगौ आंनि फिसाइ थैनायावहाय लैहोर गामिनि मानसिफ्रा गासैबो गावनिनो आंगो बर' फिसा होननानै आंखौ बयबो अनसायफैदों, बयबो नायफैदों। गावजों जाथि मोनसेयानो होननानै आंखौ बयबो नायफैदों। आंनि फिसाइ गोमानायाव थाखा फैसा डनेसन होफैदों आंनो। बे डनेसना आंनि फिसाइनि सारादुआवनो थांजोबखादों दै। आङो थाइसेबो आं दांनोबो मोनाखै। ओमफ्राय आं बुंखादों, आंनि बेवाइ बिजावजालि आंनि बिजावखौ आं बुंखादों, नोंसोर गोसोबायदि खरसखौ बानाय, आं जेबो बानायनो रोङा होननानै आं बुंखादों। आंनि न'खरनि
न'खरनि आंनि बोराइनि न'खरनिया गासिबो गोसोबायदि खरसखौ बानायजोबदों। आं जेबो बानायाखै नोंगौ, बिसोरबो बिहावमोनहाबो आंनि बिहावमोनहाबो खिथारोंगोन, बेवाइमोनहाबो खिथारोंगोन, आं बानायखायाखै खरसखौ। सारादुआवनो थांजोबखादों फैसाया जाखिनि मोनदों। ओमफ्राय आङोहाय बेखौनो आंखौहाय बुंदों फिसाइनि थाखा फैसा मोननाय, फिसाइ थैनायनिजों देलायदों मादों होननानै। फिसाइ थैनायनिजों आं देलायाखै दे, आं जेबो मोनबोआखै। आंनि फिसाइ थैनायनिजों आंखौ थगायदोंसो सानगोन मानसिफ्रा, एकदम थगायदोंल' सानखागोन आंखौहाय। मानो होनबा फैसाखौथ' बयबो होफैनाय नालाय, बुरजा मोनदों सानगोन, थगायदोंसो इदि सानगोन आंखौहाय। आङो फिसाइ थैखांग्रोमोना फिसाइ थैबाय आरो फिसाइ थैखांग्रोमोना बिहावखौ गारना फैदों होनदों। ओरैनो मालाबाबो गारनानै फैया गावनि न'खरनि मानसिखौहाय, माबा मोनसे जाथाय जायाबा सिंनि जाथायखौ गासैखौबो मानसिफोरनो, सोब मानसिनोनो शेयार खालामजोबनानै होनो हाया। जोंनि न'खराव मा जादों, जोंनि न'खराव मा दावराव दावसि जादों, मानि थाखाय आंनि न'खराव आं फैफिननांदों, बेखौ गासैखौबो गुबुन मानसिनो मानि थाखाय शेयार खालामनो, लाब गैया शेयार खालामनानै। मानो होनबा गावखौनो गाव फाननानै लानायसो जायो। बेनि थाखायनो आङो शेयार खालामनो गोनांथि गैया। आं खालामथायाबो आरोना बेखौ। आं मानि थाखाय फैदों एसेबो शेयार खालामा। आं मानो होनबा आं बेफोरबायदि दावराव दावसिखौनो आं लाजियो। आं नांलाय खमलायबो रावजोंबो नांलायाबो खमलायाबो। आङो गासैजोंबो आं गोरोबनानै जागोन थागोन बिदि साननानै थायो। आं सिरि थायो आरोना आङो। ओमफ्रायहाय आंखौहाय माने बेफोरबायदि बुंनायानो आं बिराद लाजिनाय मोनदों आरोना। आंखौहाय मानो बै गाज्रि कमेन्ट हरग्राफ्रा मानो आंखौहाय मानो बुङाखै, नों हाबा जानो मोना नों मानो इदि होननानै बुङाखै। बिसोरो बुङोबा जुदि आं थागौमोन ना, हाबा जानो मोनानो आंहा बेबायदि साननानै थागौमोन। जों हिनजाव मानसिया थैजासे इदि फिसाइ गैया मा गैया थानो हाया। आंहा फिसा सासे दङ, बेखौ फेदेरलांनांगौ, फोरोंलांनांगौनि खोथा दङ। आं माजों फोरोंलांनो। आंहाबो बिदाया फेमिलि दङ, माबा फिसाजो दङ, बिसि दङ, आरो बाबाया जोंजों थाया, बेलेगावसो थायो बाबाया। बेनि थाखायनो बेबोथ' आदायाबोथ' बाबायाबोथ' आंखौ नायबाय थानो हाया। आरो बेथनाबो आंना दिनै साख्रियाबो आंना रेगुलार नङा, दिनै मान्थलि बेथन मोननाय नङा आंनिया। बेथन मोननाय नङा, मान्थलि मास जोबबानो बेथन मोननाय नङा। मास जोबबानो दि बेथन मोननाय मोनबा रेगुलार मोनबा साख्रिया, आं हाबा जाया माथिना आंनि फिसाजों बेखौनो लानानै आं जानो हायोमोन। आंनि फिसाखौ बेजोंनो आं फेदेरलांनो हायोमोन, बे साख्रिजोंनो। रेगुलार नङाना दाथ' आङो माजों होनो। 6 मास 7 मास बा 8 मासजोंसो बेथन खनसे मोनो आङो। होमबा बे खनसे बेथन मोननायाव आं बेजों जानो हायो नामा? इसिबां मानि बयबो बुजिनांगौ, बयबो रोंनांगौ आरोना। एसेबाबो साननाय मेलेम थानांगौ मानसिनावहाय। एकदम गाज्रि कमेन्ट हरग्राफ्रा गोसोआव ला आरोना। बै सबखौनो आं बुङाखै, बिदिनो बे गाज्रि कमेन्ट हरग्रा साफा सानैखौल' बुंदों। बांगालनि मैगं जानायखायनो आंहा गाज्रि जाबायनो आखला, बांगालफोरनि मैगं जानायखाय। होमबा गावस्रा बांगालफोरनि मैगं जायाखै नामा? आंल' जादों नामा बांगालनि मैगंखौ? होमबा अयनायखा नायलाय माबायदि बुंदों। आं फिसाजोखौ गारबोयाखै, फिसाजोआ आंजोंनो दङ। आं फिसाजोखौ देखायलांबाय थागोन, नायलांबाय था। आं उनाव लास्टआव आं खिन्थागोन आरोना। आं बुंनांगौखिनिखौ आं बुंगोरजोबगोन।